दिनैनिफ्राय बिटिसिआ प्रमद बर'नि सरकार जाबाय। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनैनिफ्राय बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि जाबाय। प्रमद बर'जों लोगोसे डिपुटि चिफ हिसाबै इउपिपिएलनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी, बिजेपिनि धन दास आरो दिगन्त बरुवा आरो जिएसपिनि घनश्याम दास मोनाबो इएम हिसाबै दिनैनिफ्राय बिबान रुजुनबाय। दिनै प्रमद बर'जों लोगोसे साबा मावफुं सोद्रोमाफोरा बिबान लाबाय। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि लिलि हटेलाव थानाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि एमसिएलएफोरखौ दिनै फुङावनो गंथाम मार्सिडिजजों क'क्राझाराव लाबोयो। बिटिसिनि चिफ बिबानखौ लानो थाखाय बड'फानि बोर लाग्रोनो प्रमद बर'आ दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फानो मान बावो। बड'फाखौ रायखांनानै गोदान बिबान आजावगोन समाव प्रमद बर'आ बड'फानि लेड एन्ड लेट लिभ मोन्थोरजों गासै हारि माहारिनि गेजेराव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि खोथा बुङो। दिनै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव बन्द थादों। बिटिसिनि गासै जिल्लानिफ्रायनो गोबां मानसिनि थुबुरआ क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रिन फिल्डआव फुंनिफ्रायनो लोमसावनाय नुनो मोन्दों।